हा नै हालायबाय जोंहा गांसे नै आगरा नै जि साइस नुदों फिसा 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 आयौ मै हालायबाय आंहा दिनै गांसे हाख'लायबाय आयौ मालाय दानाय खनबावबाय हाखाया मोनथारगोन नालाय खन दे खन बेखौ हाख'नोनो ओंखाम जालायथाराखै आं दाबो एकथा जालायबाय गैखाला जाथ'खाला आङो दिनै सानसे नै फाननानै दोनबाय ओमफ्राय बेखौ हाखांनानै फाननानै दोनबाय जा साइज नुदों नै लोगोफोर सोरबा नांगौबा आयौ दखानाव फानग्रा नै हानाया बाव दङ बेसेबा बुरजा जाबाय आयौ एफा गोलाव नङा ना एसे फासय गोबाव माबा जायो आयौ रोंबावैसो रोङा जाबाय बिदि खना फैसा लाथारनांगौ नालाय बेखौनो मालाय दख'नायाव फानना होदों नै जानाय भिडिअ जालायबाय लोगोफोर जानै सानै मानसिया फिसाजोफ्रा स्कुलाव थांनानै बिराद गोलोमबोदों रागा जोंदों नै सासेया नै रागा जोंदों खामानि मावनांनायनि दै लायनायखौनो जि रागा जोङो फाग्लासो गाव गावनि जानायखौनो जोंना ओंख्रिया नै ओमफ्राय नैबे जाहैबाय बेदर आलु नैबे जाहैबाय नै मैदुफुल बिबार एवनाय जानाया नै थबसो दंबावो बाथोनानो गोजायै सान्दुं गोसायावनो बेफोरखौनो जादों ओरैहाय नै फांखाया आराम आराम जाथारदों जानाय समावबो नै आंना बाहागा जाफुनानै थाबाय